दाउ बिदै गहोग्रा बेयो दाउ बिदै गहोग्रा खेवनानै नायनो नोंनि हांसो बिदै गहोगासिनो दं नै हांसो बिदै लाइट होनांसिगोन बे हिटआ खाथि जाबाथाय माबाबाय मोनामोलै एसे दैसेयावनो 40 थाखा बेयो 28 दिन 25 दिन लायो आरो ओंखारनो लाइटआ गाव हारसिंनो अट'मेटिक आरोना फेनबो दं हनै फेनबो गिदिर 36 डिग्री सेल्सियस जानांगौ आरोना बेखौ गाव मेनटेन खालामबाय थायो आरो ओमफ्राय बेखौ एवखां होनांगौ फिदिं होनांगौ गोजौआवबो दङ 400टा 500टासो दङ ओंखारखांबाय आरो दा गोदानबाव बारा गोबावबा किट गाबोखाय नोंथांमोनाबो खालामनो हागोन बिजनेसा मोजांथार बेयो बिराद मोजां खिन्थु मोनामो आरो गफांबाय नैबे हिटखौ मेनटेन खालामनानै लाबाय थानांगौ आरोना नङाबा दाउ फिसाया ओंखारनाय नङा बे हिटखौ मेनटेन खालामनानै लाबाय थानांगौ दाउ दोनग्राखौ एसे गोजानावसो बानायदों 15 किल'मिटार गोजानाव 15 किल'मिटार गोजानाव नैबेलाय दाउआ बेबायदि जागोन लकेल दाउ बायदि माखासेया लकेल दाउ नुगोनब्रा नै दहाय हांसो बिदै गहोदों ओमफ्राय नै 37 डिग्री सेल्सियस जानानै दङ बे हिटखौ मेनटेन खालामनांगोन आरोना होमबासो बिदैया ओंखारगोन बिदैनिफ्राय नायदो हांसो गहोदों 500टासो बिदै दं बे 600-700टासो बिदै दङ आरोना जायखिजाया बिजनेसा मोजां माने 28 दिननि गेजेरावनो ओंखारो जाहैबाय 25-28 दिननि गेजेराव माखासे ओंखारबाय 500टासो ओंखारखांबाय हांसोआ नैबेजों माबा खालामो बेयो दै खफ' बानायो आरोना बेफार खालामो आरोना बेफार नांगौ आरो मोनामोलै जायगाया मोनामो हांसोनि बिदै गोजा दाउआ ओंखारखांजोब्बाय हजोंहाय फार्माव लांबाय फार्मा 15 किल'मिटार गोजानाव बानायदों थारमाने गोजानोना माबायो मोनामोना जायगाया बिजनेसा थाखा दङ आरोना दैसेयाव 40 थाखा खरि 25 थाखा खरि बियो गुवाहाटीनिफ्रायसो लायनांदों नोंथांमोना देनां मास मोनथामसो मोनब्रैसोनि उनाव आंनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय नांगौबा दाउआ गिदिर मोनगोन हाबाफ्राव पार्टिसफ्राव खालामसै बन्द' खालामसै हिटआ बाराबा दा हारसिं गोमोरजोबगोन बे हिटआ नै 36 जाबाय नै दहाय 37 मोन ना दा 36 जाबाय नै फांबा एबार बारायसिगोन बे
खिफ्रि थांबाय दाउआ बायनायसो लोगो हांसो फिसा ओंखारनानै दङ नै हांसो फिसा बिराद बुरजा मासे ओंखारगासिनो दं नै फिसा हांसो फिसा बोरै गोजौआवथ' गैया बे जाबाय नै मासे ओंखारगासिनो दं गाहायना ओंखारथों सिस्टेमा बिदि आरो लाइट होनाय एसे सिगां बे सानब्रै सानबा सिगां ओंखारनाय गैया देरजोब्बायथ' सानथाम सानब्रैजोंनो देरजोब्बाय मालायसो देरजोब्बाय नै सानथाम सिगांसो ओंखारनाय बियो बेनिफ्राय एसेथ' गिदिर जाथारनो interest di buriya goजालै गासिबो बेना एसे गिखौ गोजा अबे देरसिनबाय नैबेनिफ्राय नैबे मोनसेया जाहैबाय सानबा 6 दिनसो सिगां नैबे सानबा 6 दिनसो उन आरो नैबेबो सानबा 6 दिनसो उन नैबे हांसो ओंखारजोब्बाय नै सप्ता खनसेनि उनाव बिसोर खय दिननि उनाव ओंखारखो 28 दिन आयु खयथा दं बेयाव गासै 418टा सानथाम नैबे साननै जाबाय बे साननै आरो साननैनि फिसा ओमफ्राय बै सानथाम नैबे सानथाम बे सानथामनि फिसा दिनैजों सानथाम जाबाय बे हर सान आदार जाखायगोन हनै माबाखौनो बाल्बखौनो जाबाय दिगदार जाबाय मुलि लायनो दा आदार सोलायनांगौ दा आदारानो गैजाबाय दतमा थांबाय ओमफ्राय दा बबेनिफ्राय लायनांगौ खालामनांगौ हांसोखौ बेसेबां 28 दिन होनदोंमोन नामा गासै बिदै ओंखारना 28 दिन बिदैयाथ' दैसेयावनो 40 थाखा नामा 25 थाखा नैबे साननै सानथामनि साननैनि बे सानथाम सानथाम
मासे थैबावबाय नै हाद्रिजों थैबाय इनफेकसन जानानै मुलि होगासिनो एसे खमायाव दाउआलाय दाख्लैना दाउआ दोनजोब्बाय ना ओमफ्राय थाग्राया सोर सोर जाखो हारसिं थायो हराव जेबो गिया दाउआथ' देरजोब्बायदां एसे बा दसेनो 1 मास पसिससिम दाउआ chicken farming ini daging